खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 3 अक्ट'बर 2023 बारायजाया मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बांग्रिं मावदों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव मैया मोनाबिलिनि समाव गिथाव बाथाव बांग्रिं मावदों आरो बे बांग्रिं मावनायजों जेबो खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै। नाथाय बांग्रिं मावनायखौ लानानै जोंनि बे आसामनि गोबां रायजोफोराव गोबां सावरायनाय जादों। आलफा उदां उदखारि आफादनि सानै गेदेरफोरा अरुणाचल प्रदेश रायजोनि तिरापआव आसाम राइफल आरो पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव एरेस्ट खालामजादों। हमजानाय आलफा उदां उदखारि आफादनि गेदेरफोरनि मुङा जाबाय निरुतपल असम आरो उपेन असम। सानैबो आसामनि थागिबि आरो बिसोरनिफ्राय पिस्तल आरो गुलिबो बोखांनो हादों। बिसोर सानै आलफा उदां उदखारि आफादनि गेदेरफोरा अरुणाचल प्रदेशनि तिरापआव दंमोन आरो बिसोरखौ गोख्रों सिग्रोमनानै एरेस्ट खालामदों आरो दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय। एरेस्ट खालामनानै जोबथेसालिनि साजाखौ होनाय जासिगोन। आसाम पुलिसआ गुबुन हादोरनि सिखावनि गेंखौ गुवाहाटीआव एरेस्ट खालामदों। गुवाहाटीनि जालुकबारियाव आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै मबाइल खावग्रा 4 सिखावफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सिखावफोरनि मुङा जाबाय गबिन्द सिंह महतो 31 बोसोर बैसोनि, लक्ष्मण सिंह 25 बोसोर बैसोनि, नागेश्वर नुनिया 34 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। हमजानाय सिखावफोरा गासिबो झारखन्ड रायजोनि थागिबि। गिथाव बाथाव अखा आरो सार अन्थाइ गावदों। झारखन्ड रायजोनि रांचीआव थांनाय 24 घन्टानिफ्राय गोबां अखा हादों आरो दैबाना जादों। लोगोसे सार अन्थाइ गावनायजों गासै 7 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुङा जोखोम जादों आरो थैनाय 7 सुबुंनि गेजेराव 5 गथ'फोरबो दंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो बे जाथाया झारखन्ड रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो जादों। लोगोसे बेहाय दा एलार्ट फोसावनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय जु र'डआव लुफुंजाबाय थानाय फ्लाइअभारखौ फैगौ 9 अक्ट'बर खालारखालि बेखेवनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय बाहना गामियाव सासे 75 बोसोर बैसोनि आइजोखौ गावसानि न' सिङाव थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय आइजोआ एसे खर' गाज्रिमोन आरो बियो गावनि फिसाजोजों ज' थायोमोन। नाथाय फिसाजोआ साख्रियाव डिउटियाव थांनाय समाव बे जाथाया जादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय अनुपमा दत्त। दा बे जाथायनि सायाव गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। भारत हादरनि जोलुर हानजानि आन्डार-19 नि गोख्रों गेलेगिरि बर'नि फिसा मनबिर बसुमतारी बिथांखौ मैया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगावआव गाजा गोमजायै बरायदों। नेपाल हादोराव खुंजानाय इन्डिया भार्सेस पाकिस्तानजों जानाय फुटबल खेलायाव मनबिर बसुमतारी बिथाङा गेलेनानै देरहासार जानो हादों आरो बयजोंबो अनसायजादों लोगोसे बरायजादों। आं जेब्ला जों साउदियाव टुरनि थाखाय थांदों आं बिनिफ्रायनो इनजुर्ड जानानै दंमोन। आं फार्स्ट मोननै गेमखौ गेलेनो हायाखै, इनजुर्डमोन आं। ओमफ्राय सेमिफाइनाल फाइनालखौ गेलेदों। उनावहाय मा मा गेम गेलेनायनि नोंहा जेबो साननायफोर दं? उनावहाय इन्डिया जानानै जों AFC क्वालिफायार्स गेलेगोन वर्ल्ड काप। ओमफ्राय दा आं नेक्स्ट उइक मेबि आं सन्टोष गेलेनो हागौ, सन्टोष ट्रफि आसाम टिम जानानै। उन्दै गेलेगिरिफोरखौ मा खावलायगोन बा मा मेसेज थागोन नोंनिफ्राय दिनै? आं बेखौनो बुंगोन दि सोर फुटबल गेलेनो मोजां मोनो, मोजां गेलेबाय था, हार्ड वार्क खालाम। सानसेबाबो बयहाबो मोनसे दिन फैयो जे गिदिर प्लेयार मतलब
नोंखौ बे जोलुर गेलेनायाव नोंनि न'खरनिफ्राय सोर बांसिन थुलुंगाखांहोनाय? फार्स्ट अफ अल आंनि बिमा बिफा ओमफ्राय आमाइ बिसोरो औ कच दिनै नोंखौ गसाइगावनिफ्राय न'सिम बरायनानै लांगोन, मा बुंगोन बे समाव? गोसोआव माबायदि मोनदों? गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों। आं सानाखैमोन दि आं गसाइगावखौ बिदि हरखा गावनानै मानसि लोब लोब फैनानै आंखौ बिदि बरायगोन। क'क्राझारनिफ्राय नोंजोंनो सासे लोगो दंबावोमोन, बेनि सोमोन्दै मा बुंगोन? गोगोमसार गयारिनि सोमोन्दै। गोगोमसार गयारि बे जों सानैजों बहुद 3 बोसोरसोनिफ्रायनो जों सानैजों एखेलगे गेलेबोनाय। ओमफ्राय दा बियो माबायाव चंडीगढ़आव दं, बे फैगोन सानथामनि उनाव। अभी तो क्या ही बोलूं, बहुत अजीब सा लग रहा है, लेकिन सोचा नहीं था ऐसा कभी होगा बोल के। गोसाइगांव में ऐसा धूम बजा होगा बोल के सोचा नहीं था। एक्चुअली इट्स बहुत टफ था। वो प्रोफेशनल मतलब दूसरा कंट्री के साथ खेलना वो बहुत टफ होता है, लेकिन वो इतना ऐसा भी नहीं है कि जो कोच का टेक्निक से खेलने से वो सब इजी होता है। मतलब ट्रेनिंग के लिए अभी तो हम लोग को डेट नहीं पता किधर होगा, लेकिन भुवनेश्वर में होगा लगता है मुझे तो नहीं पता उन लोग क्या प्लान करके रखा। मैं वही बोलना चाहता हूँ कि थैंक यू सो मच टू एवरीवन। वो मेरा ही दोस्त है, हम लोग 1 साल था उधर थारा ट्रस्ट में, हम लोग एक साथ ही खेलता था। वो अभी चंडीगढ़ पे वो आएगा 3 दिन के बाद। मैं ये बोलना चाहेगा कि जो फुटबॉल खेलना अच्छा लगता है, अच्छा से खेलो, फुटबॉल को दिल से खेलो। हम लोग इंडिया मतलब फुटबॉल खेलना चाहता है तो अच्छे से खेलो, जैसे कि फुटबॉल में अभी बहुत फ्यूचर है। दिल से खेलो और दिल से सपोर्ट करो फुटबॉलर लोग को, ये बोले। ये सब में जाने के लिए बहुत मेहनत करना पड़ता है। बहुत ज़्यादा इंडिया में बहुत सारा प्लेयर होता है, जैसे कि बहुत स्टेट से आता है, तो यहाँ पे मिलने में बहुत टफ होता है। मुझे लगता है कि जो अच्छा खेलेगा वो चांस मिलेगा ज़रूर। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।